BPFनि गागि दैदेनगिरि बारग' EM MLA हितेश बसुमतारी बिथाङा दिनै मुसलपुराव खौरांगिरिनि मेल हांख्रायो। बे खौरांगिरि मेलाव आथिखालनि EM राकेश ब्रह्मआ बावैसो सान सिगां खौरां बिजोंनि सिगाङाव BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथां आरो मुसलपुर ओनसोलनि BPFनि दैदेनगिरि मावथिफोरखौ जौ फाग्ला होननानै बुंनायखौ गोख्रों रावजों सोंखारियो। जों बयबो मिथिगौ, सारा BTC मिथिगौ, आसाम मिथिगौ, भारतबर्षआ मिथिगौ। हाग्रामा महिलारीनि दैदेननायाव दिनैनि जितु भारतनि जितु 6 शिड्यूल भारत संविधाननि बिनि सिङावहाय बेखौ दानाय जादों। बेखौ जायफ्रा जाम्बा, जाय मानसिफ्रा मिथिया, हयथ' आं बे मानसि बिथांखौ राकेश ब्रह्म बिथांखौ बुंगोन, बिथाङा सासे नेहाद आरो रोंथारि सासे बर'नि जारिमिन, बे बर' आलादा रायजो बिनायनि जारिमिन, बर'नि राव हारिमु, बर'नि संस्कृति, जातिनि अस्तित्व संग्रामनि खोथा, राजनैतिक अधिकार संग्रामनि खोथा, बेखौ बे राकेश ब्रह्म होननाय मानसिया जेबो गियान गैया। बाक्सा जिल्लानि बोरिमाखानि दिरिं दैमानि सायाव BPFनि समाव लुनाय दालांखौ EM राकेश ब्रह्मआ जाजोबैखौनो बेखेवनायनि अजद खालामो हितेश बसुमतारी बिथाङा। मा होनो बेवहाय BPFआ लुफ्रामनाय बोरिमाखा जिथु दिरिं दालां, दैनि सायाव लुनाय दालां, दिनैसिम बे दालांखौ गोदानै राकेश ब्रह्मआ बेखौ उद्बोधन खालामहैदों, उद्बोधन खालामदों, खिन्थु दिनैसिम जाफुङाखै। खख्लाबारि फार्माव 1 किल'मिटार फुख्रि जावनो नागिरनायनि सोमोन्दैयावबो हितेश बसुमतारी बिथाङा ओरैबायदि बुङो। आं खोनादों बावैसो आगोल खख्लाबारि जोंहा बे फार्माव थांदों, माबा 1 किल'मिटार माने फिसारि जावनोसैनो। अर्थात आं सानदों, आं बेखौ बुजिदों, 1 किल'मिटार फिसारि जावनानै बिथाङा BTC रायजोनो ना जाहोजोबनोसै नामा? ओजोंहाय सनाफुलि रुपाफुलि VCDCनि सिङाव गनकपारा टु सैतानगुरि रडनि खामानिखौ थिकादार कमलाकान्त बसुमतारीनि मुङाव राकेश ब्रह्मआ लादोंमोन, नाथाय राकेश ब्रह्म बानायनाय दालाङा बायो, जायनि जाहोनाव सानै इन्जिनियारा सासपेनसन जानो गोनां जादोंमोन होननानै हितेश बसुमतारी बिथाङा फोरमायो। गतिके बिनि खोथा बुंनानै फोजोबनो हाया। जि खुगायाव फैयो, जि गोसो जायो, बेखौनो बुंगासिनो दङ। गतिके बेवहाय बिभ्रान्ति जानांगौनि जेबो खारन गैया। सनाफुलि रुपाफुलिनि VCDCनि आन्दाराव गनकपारा टु सैतानगुरि रड कमलाकान्त बसुमतारी होननाय कन्ट्रेक्टरनि नामाव बिथाङा लादोंमोन। बे खामानिनि दालां बायनाय खोथाखौथ' बधकर पेपाराव ओंखारदों, माने टिभिफ्रावनो ओंखारदों, आरो बिनि थाखाय मा होनो सासे इन्जिनियारा सासपेनसन जानांगौ जादोंमोन। सानै एसिस्टेन्ट इन्जिनियार सासे सासपेनसन जानांदों। आं गिबियावनो बुंगोन, बे राकेश ब्रह्मआ खुनु बेकग्राउन्ड गैया होननायनि खारना बेखौ बुङो, बे सासे कन्ट्रेक्टर, 2 नम्बरि कन्ट्रेक्टर। खारन बे कन्ट्रेक्टरनि दालां लुनाय माने खैएक दिनावनो बियो बायदोंमोन, आरो बिनि थाखाय इन्जिनियार आरो एसिस्टेन्ट इन्जिनियारनि माबाया साकरिया सासपेनसन जानांगौ।